मडेलखौ नायदो लोगोफोर माबायदि मोजां नंगौना नङा नाबिकाव गेसाव फानग्राफोर मोनायाव 11ता जाला ओंखारो जाहैदों लोगो मोनोला आं ओरैसो बुंलांगोन नोंसिनिखौ बायस्लायस्लाय आंनो फानगोन थालिर गोमोनखौसो होनलांगोन खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो जोङो गुबुन दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों बहाय एसे बेरायग्लांलाबायहैनो रेडि जाबाय नै माहाजोना जोंनिया गथ'आ ड्राइभारा केन्सेल खालामबाय थादों आरो ना एसे खालामाखै खननै जाबाय केन्सेल जानाय आरो जायाखै नायलांबाय थादो बिदिब्ला नामा नायलांबाय थादो औ जों थांनोसै मेट्र' बायफानालि मेट्र' स्टेशनसिम थांगोन ओमफ्राय मेट्र'जों थांनोसै दिनैहाय मेट्र' लामाबो एसे देखायलांनाय जागोन गोबावसैमोन देखायैया दाखालिबोथ' भिडिअ लाबोनाय जायाखै दिनैहाय लालांसिगोन एसे दायो जोङो सौफैबाय बायफानालि मेट्र' स्टेशन बेनो उनावनिनो ट्रेन स्टेशनबो दं नामाथाय दा नुलांला नोंथांमोननो खोन्थालांनोसै नायलांबाय थादो जों सिङाव हाबलांसिगोन मेट्र'जों लोगोसे नै नोंथांमोना नायनो हागोन दा ट्रेन थाथ'नानै दङ ओरैबायदि मोजां जानायाव जायगाया ट्रेन लाइन मेट्र' लाइन लाखियो भिडिअ जों अब्ला मेट्र' लाइनावसो गाखोलांगोन जोङो ओरैबायदि गोजौ गाखोनांगौ नै आयौ गोजौआनो अयथासार गाखोनांगौआ दसे सम दोनथ'नाङासै दा बैनिफ्राय लायो ट्रेन खारलांगासिनो जायो ओरैबायदि दा जों मोनहैसिगोन टिकेट काउन्टारावहाय लोगोआबो सिगां थाबायगासिनो दं हनै दिनै ससे ब्लग खालामलांनोसै जायफ्रा नुवाखै नायलांबाय थादो हा बरिया खालामदों बायफानालि मेट्र' स्टेशनखौ नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन बेनो लोगोआ टिकेट लानो थांबाय आयौ दिनैसिमबो बिनिफ्राय गाखोफेराखै आं ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बायफानालिनिफ्राय गाखोनाया आं इंद्रा नोगोरखौ मेजेस्टिकल' थांबाय थायोमोन बांसिन ओमफ्राय दिनै बिनिफ्राय बायफानालिनिफ्राय फार्स्ट टाइम जागोन टिकेट लागासिनो भिडिअ कुवालिटिफोरखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन रायजो राजा नोंथांमोना दा जोङो सिङाव हाबलांगासिनो टिकेट लाखांनानै दाबो मोनाखै टिकेटआ जोङो अब्ला टिकेटखौ मोननो हाबाय थांनोसै अब्ला जोङो दरजाफोरखौ माबायदि गेवो नोंथांमोन एसे खिन्थालांगोन जायफ्रा गाखोफेराखै नायनानै लादो मोनबाय टिकेटखौ नायनानै ओमफ्राय दा हाबनो थांनोसै हौरैसो हनै जों हाबनांगौआ बैजोंसो जागोन ओरैबायदि मानसि जायो माथो पाब्लिकफ्रा नै ओरैबो बाहेरायाव थांग्रा बाहेरायाव ओंखारलांग्रा लामा आयौ माथो एफा बिहिर ओरैबायदि नै बिहिरा हाँ वीडियो क्यों कर रहे हो यूट्यूब के लिए यूट्यूब के लिए बड़ा लो सर फाइन आ जाता है बॉडी मेरी प्लेटफॉर्म सर आगे से भिडिअ लाहोबावानो माबायदि गेवो नोंथांमोन खिन्थानायसै बेबायदि होनांगौ भिडिअ लानो मोना होनदोंमोन लाखोमानाय जाबाय नोंथांमोननो देखायनो थाखाय सिरि ओरैबायदिनो ओरैबायदि बिहिर ओरैबायदि बिहिर ओरैबो नायनो हागोन लांबाय नै जोङो ओंखारबाय एमजि रडआव बेजों थांनांगासिनो जोंहा ओंखारबाय लोगोफोर दा बेबायदिनो एमजि रडनि मेट्र' प्लेटफर्मा बेबायदि दा ओरै जों बाहेरायाव थांसिगोन बेखौहाय सोना गालांनांगौ बेयावहाय जों ओंखारबाय मेट्र' गेट मोखां नायदो ओरैबायदि मानसि जायोना ओरैबायदि मानसि दं होंगो दोंगो आयु
थोस जोबनो गैयै मानसि जायो एमजिरनाव मेट्र'फ्रानो बुंजोबलायखायो बैयो जाबाय आनजाफार रेस्टुरेन्ट बेयावहाय गोबां बर'फोर खामानि मावो सोरबा सोरबा आंनि सिनायनायबो दङ बिसोरखौबो नायलांसिगोन आयौ आंबो सिगां सानथाम सानब्रैसो मावखांबाय बे रेस्टुरेन्टावहाय ट्रेन्सफार जानानै साननैनि थाखाय एमजि र'डआ बे साइडआवल' मोजांलै स्टेन्डार्डनो दस्राजोंला फसाया बे मार्केट गोजानै जोङो अब्ला सफैबाय लोगोफोर दुबाइ प्लाजायाव नायनानै लादो दा लोगोआ मबाइल लागोन आंबो गाखोलांनोसै हाबलांनोसै सिङाव हाबलांग्रोनि र' दस मबाइल जों सिङाव हाबग्रोनायसै नायलांजोबगोन दिनै बेयावबो मोनजोबो ओरैबो बेयावबो गासिनावबो दंजोबो नै आइफन बेखौनो दे मा लायो बबेयाव लायो सोंनायदो ओरैलाय सि गोजासो नै आयनासो नुलायलांबाय ओरैबो माबा दंबावो लायो जोङो नैबे लागोन आंथ' लाया जेबो ओरैनो लोगोआव फैखाबाय बांद्राय गिदिर नङा दखाना दा सिगां फैखांबाय बेवहाय ओमफ्राय मोजां देखायनाय जायाखै ओरैजाय हाबबोनांगौ सैमसंग है सैमसंग का N52 नायगासिनो बे लादों नै ये आपको 10,000 बॉक्स के एवरीथिंग मडेलखौ नायदो लोगोफोर माबायदि मोजां नंगौना नङा आईफोन कवर गोजा नहीं क्या और थोड़ा कम बजट में चाहिए तो 13,000 ये को सैमसंग ये बड़े भैया मोबाइल हाँ बड़े बहन ये एंड्रइड सो नायदों दे लोगोफोर आईफोन नङा सामसुंनि नायदो माबायदिखौ फसायो बेनि गाइस जों नायगासिनो आरोना नै मबाइल मबाइला सामसुं गोजा नायदो माबा हामजायो फिन सिम्पोल जागोन दां गोसोमानो नैबे क्या है 27,500 ये 27 है 27,500 27,000 नि सेकेंड हैंड लाबो लोगोफोर ओमफ्राय बोसोरसे जाखाबाय बारबावबायसो कितना साल हुआ एक साल बोसोरसे जाबायनो होमब्लाबो 27,000 गासिबो सेकेंड हैंड हाँ सेकेंड हैंड आईफोन सैमसंग है ओमफ्राय बे आपेलनि टेब्लेट ना माइलाय ने माने कितना तक जाता है ये एप्पल का स्टार्टिंग 15,000 से 15,000 निफ्राय 50,000 कि 15 लांफैनो हागोन दुबाइ प्लाजायावहाय 15,000 निफ्राय स्टार्ट जानो थाहैदों एप्पल सिङाव नैबेजों एजों हाबबोनांगौ नै बेजों ओरै हाबनानै फार्स्ट दखानावनो आरो आंथ' दिनै नायनोबा फैदों नै जोङो लोगोआसो नायगासिनो दङ लानो मोनाखैसो दा बेबो दङ नै मबाइल कभार बायदि बायदि गासै सेकेन्ड हेन्डल' मोनगोन आरो निउ मोननाय नङाब्लाबो बिराद दाम गोसालै माथो जों नायनाय बायदिला औ बेवहाय नायनायानो जायो
फैनायनियानो दायो फसायाखै जोंनिया मोख्रायाबो मबाइलखौनो नै मबाइलखौ देखायनि सेम चापी सेम ओमफ्राय ओरै मा कभार गोजानै टार्गेट मोखाङाव फैबाय जों सब सेकेंड हैंड शोरूम है ना इधर ये नया शोरूम है जी कौन सा ये वाला पूरा नया हाँ ये मोबाइल फोन तो सब सेकेंड हैंड है ना मोबाइल पूरा सेकेंड हैंड हाँ वही बोल रहा हूँ मैं नागिरबायगासिनो दङ नै ओरै दंबावोदां ओरै गैलेलै ओमफ्राय लाले दाम गोसा मबाइलानो गोदाननि बायदि लानो नागिरदों दामखौनो सेकेन्ड हेन्ड लाबाय बेखायनो गोदान लानाया साबसिन 30,000ल'सो बारा थांगोन 30,000खौ सोसननानै लादो दा बात कर रहा हूं मैं बैयाव थांफिनबाय दहाय नायनायखौ नायहैनो थांफिनबाय वो नहीं सही है मेरे को भैया नहीं बैखौ लायफिननोसै बेयाव फैफिनबाय नै दहाय फार्स्ट नायनायखौ ओरैबो दं नायै नायै दासो लाबाय लोगोफोर सामसुं A52 ओमफ्राय दामा लाबाय जाहैबाय 12,150 थाखा दङ जाहैबाय दायो MG रड ओमफ्राय मबाइल लाखांबाय बेबायदि नुनो मोनगोन नै मोनानि समाव मोनालायबाय जों सासे लोगो मोनबाय आंनि गामिनि नोंनि इउटुबा मा जाखो आंना औ दंथ'यो इउटुब ओमफ्राय खिन्थु भिडिअ आगारथ'वाखै आङो गोबाव जाथ'बाय ओरैनो द्रप जानानै खमबानो मोनदों आंबो समनि थाखायनो द्रप थानांबाय ओमफ्राय गोबां बर'फोर मावनो नै बेवहाय आनजाफार MG रड बेनो सिदाखा मेट्र' स्टेसननिफ्राय ओंखारबोला नै बेजों फैगोन ओमफ्राय सिमोन सिदा नुखायो स्पटआवहाय MG रड नुबाय ओमफ्राय फुलावहाय महात्मा गान्धी रड गोजौआवसो थांगौमोनलै बैयावहाय नायदो नै बेजों हाबलांनांगौ आंबो सिगां बैयाव मावनाय समावहाय ट्रेन्सफार जादोंराबो साननै सानथाम सानथामना सानब्रै मोनदां ओमफ्राय बेनिफ्राय गोसोआव थांदों औ बेनिफ्राय ओंखारनायाव थांफिननांदों मानसि गैयियाव मावबा बिराद खारबाय लोगो हमबाय गामिनि सासे नै लोगोखा सिनायलायखानाय लोंहोनायनो जोंखौ दसे सम लाइटजोंनो बरिया साजायदों नै नायना लादो लाइटआ बे मोनसे कम्पानिनिसो बे लाइटआ बे बे कम्पानिनिसो होदों औ माने मोनसे माबा जेनेबा मोनसे ब्रेन्ड कम्पानि थायो नालाय ब्रेन्ड थायो नालाय बे मोनसे माबानि होयो आरो बेखौ मालाबा बै समाव माबा होलामा बन्द' खालामबाय जायो साननैसो जायो आरो बै जोंनि गेलेनायफ्रा बै दिनाव साबसिन दं सिमला साया बे साइडआवल' मोजां मोनो MG रडखौहाय बे साइडआव मोजांखा ओमफ्राय दस्रा साइडआवबाथाय दस्रा साइडआव मोजां मोना माने बेरायनो मानो दस्रायाव खालि जाबाबो बे ओनसोलावहाय खालि जाया कनेक्टार दासिम श'रुम गोजानै ओमफ्राय ओरै मोजां लाइटिंआ बिराद समायदों ओरैबा राइडआव फैदों आजांलै सोर रायलायफैग्रा सानदों बिदिनो लोगो मोनला सिनायला रायलायनांगौ गोजोननाय मोनो गोसोखौ सोरबा सोरबा रायलायथारालै आदाखौ लोगो मोननानै दिनै जोबोद गोजोनबाय नैबे मोनसे मबाइल दखानावनो माने ज' लोगो मोनलायलायबाय आंबो नुनानै आदा बेगलाय बायदि नुनानैहाय डाइरेक्ट राव होबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरोखि दिनै लोगो मोननानै मारगौनाया इंग्लायानो दे गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै मालाबाफोर ज' बेरायनोसैलाय बेखिनियावनो जोबथ'बाय होनब्ला रायजो राजा नोंथांमोन बिदिनो गोदान लोगो मोनब्ला बिदिनो रायलायनांगौ अब्लासो सिनायोब्ला राव होनांगौ जोंथ' सिनायखाया जाहैबाय जोंबोथ' सिनायनानै थायो राव होलायब्लासो सिनायलायो आरोखि बेनो दा जेरै बिथाङा फैनानैबो आंखौ दखानाव राव होफैदों दा बावैसो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नैबेयावहाय ना देगाव फानग्राफोर बिराद ओंखारो नै 11टा समावहाय नंगौ नामा दायो जाबाय टाइमा 7:47 जोंथ' मोनायाव फैफिना दा खामानि मावग्राफ्रा जों खोन्थानाय बायदिब्ला बेवहाय ना देगाव फानग्राफोर थायो जाहैदों
नाबिकाव गेसाव फानग्राफोर फाग्ला बिदिजों जायो मोनायाव 11था जाला ओंखारो जाहैदों दा लोगो मोनोला आं ओरैसो बुंलांगोन नोंसिनिखौ बायस्लायस्लाय आंनो फानगोन थालिर गोमोनखौसो होनलांगोन दा बेयावनो जोब्बाय रायजो राजा नोंथांमोन जोङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै मेट्र' गाखोनानै थांनोसै जोंनि टाइमा जाबाय गोजान लामा थांनांगौ बेनिखायनो जों मबाइलबो लाबाय नै नोंथांनि सेकेन्ड हेन्ड खेबाव औ 12,150 थाखानिखा लान्जाय दंग्रालायबावसो औ जों दा थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिनो मोजां मोजां ब्लग नोंथांमोननि सेराव लाबोनो हानाय बायदि जों बारग'बाय नामा बाराखै आंलाय बारग'बायसो होनदों बेयावनो फोजोबबाय रायजो राजा नोंथांमोन